थ' नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ माबोरै जागोन होननानै। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनगोन आरो इन्टारेस्ट मोनगोन आरो बुजिना मोनगोन दिनैनि भिडिअआ माबायदिमोन। थ' बिदिब्ला बारा पेक पेक बुखायालासिनो आं भिडिअखौ बेहायनो स्टार्ट खालामसै। Let's go. माला गिदिर जालायखो जाम्बा, गिदिरालाय जाखानांगोन ना एसे, बारा गिदिरबो जानाङा, ओमफ्राय एसे गिदिर जानांगौ आरो। बांद्राय थेफाखौबो साइज नुयोना, ओमफ्राय एसे गिदिर इदि जानांगौ आरो, होमबा साइज नुयो दख'नाफोर गानबा। आजिखालिनि जुगाव खालि मुलि फोननायल' आरो मुलि फोननायनि बाहेरा जेबो गैला। माने मुलि फोननानै माने खालि लरफै लरफै माने खालामनो धान्दा आरोखि। थ' लोगोफोर, बे भिडिअआ एबा बे कल रेकर्डआ फेसबुकआव ओरैबायदि भाइरेल जागासिनो, माने ओरैबायदि भाइरेल जागासिनो, माने बुंनो हाया आरोखि। खालि माबा मुलि फोननाय, माबा लरफै लरफै खालामनाय, मुलि फोननानै गिदिर खालामनाय, दख'ना गानबा साइज नुनाय। नोंथांमोना बेखौ खोनाबाय जानो हागौ, बे फेसबुकआव जोबोद गोसारगासिनो। आरो नोंथांमोना जुदि खोनायाखैबा नोंथांमोना फिन खेबसेबाव आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय। लावनाय नङाब्रा जाम्बा, है गावहा असे ससे सेन्टारो लावनाय नङाथ' जाम्बा जाम्बा होनो। आंहा साइज नुनायनि फेदेरखानाया। दा बेनि मुलिफोराबो ओंखारसै नालाय एखेबारे, बेनिखायनो कल रेकर्ड माबा भाइरेल जानाय मा जानायफोराबो माने जोबनो थांला आरोखि। ओरैबायदि माने अबेबा ब्लाक खब्रा ओंखारदों, माबा गोलाव खालामनाय, अबेबा गिदिर खालामनाय, बेफोरबायदि भिडिअ माने दा अनलाइनाव जोबनो गैला आरो जोबनो थांला आरोखि। ओंखारबाय थायो भिडिअफोराबो आरो कल रेकर्ड बा भाइरेलाबो जाबाय थायो आरोखि। सोरबा गिदिर खालामगोन, सोरबा गोलाव खालामगोन, ओरैबायदि माने ओरैबायदि मा बुंनो दा, सोरबा माने आंना खाफालसो मामबाय नै, सोरबा माने दा गोलाव खालामनो नागिरो, सोरबा गिदिर खालामनो नागिरो। थिग बेबायदिनो दा माने अनलाइनावबो बिदि ओंखारगासिनो नालाय, आरो सोरबा सोरबा भिडिअ खालामनानै आगारो, बिदि फोन बिदि फोन, ओरै फोनबा ओरै गिदिर जायो, माने ओरैबायदि आरोखि। दा माने इउटुबाव माने ओरैबायदि माने भिडिअ ओंखारनो थांगासिनो, माने खालि गिदिर खालामनायल'। आजिखालि बयबो माने मिथिजोबसै माखौ फोनबा माखौ गिदिर जायो, जोंफोरा माथो मिथियानो, भिडिअ नुबासो मिथियो जे अ बिदि बिदि जायो नामा होननानै। थ' लोगोफोर, दिनै भिडिअ एसेनोसैमोन। नोंथांमोना जे भिडिअ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों, नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, आरो चेनेलखौबो नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो।